It's really hard. जायनो नों मेसेज खालामो बियो नोंनि मेसेजखौ मालाबाबो गुरुत्व होआ। फंसे बाथ्राया थारमोन, जों बिसोरजों समखौ होनो सानो, नाथाय जोंजों रायज्लायनो जेबो इन्टारेस्ट गैयै बायदि। जेब्लायबो नाजादों, अब्लाबो बियो खेबले खेबले नागिरो जोङो, जायजों जों जेब्लायबो समाव सम होनो हाया, एसेबो बुजिनो जोंखौ नाजाया। जोबोद गोबाव जाबाय मोजां मोननाया नोंखौ। जुदि नों मेंग्लिबाय, लामानिफ्राय गोजान जालां। मोजां मोननाय गोसो थोलायनायखौ सहायनो हायाब्ला माब्लाबाबो गसंथेनाङा। मोनसे समाव गावनि मोजां मोननायखौ रावबो नागिरनानै होआ। जाय नोंखौ नागिरनानै जिउनि होननानै सानो, बेखौसो नोङो मोजां मोन। जेसेबां नायनो समायनायानो जाथों, बिनि मेगन थाइनैया नोंनि महरखौ नायनोसो लामाखौ नागिरनानै लायो। जिउआव थैस' थांस'नि थाखाय सोगाबनानै गालाङो। बेबायदिखौसो नोङो मोजां मोन। जेब्लायबो गुबुननि बाथ्रा साननो हाया, नोंनि